দুখীয়ার উপৰত অন্যায় অত্যাচার বন্ধ করো। দুখীয়ার ওপৰত অন্যায় অত্যাচার বন্ধ করো। নিৰহৰ ওপৰত নিৰ্যাতন বন্ধ করো। নিৰহৰ ওপৰত অত্যাচাৰ নচলিব। जोङो कंग्रेस एपिसिसिनि दैदेनगिरि रकिबुल हुसेन बिथां आरो आगुनि एपिसिसिनिनो प्रेसिडेन्ट बिथां रिपुन बरा बिथांमोननि दैदेननायाव जोङो दिनै एक्सुवेलि गसाइगाव सोहोराव नोगोराव जोङो बे हांगार स्ट्राइकखौ जोङो खालामनो बिदोंमोन, नाथाय बिथाङा एलाउ होआखै। जोङो बेखौ धर्मखट मोनसे माने भायलेन्स गैयै एखे सान्थियैनो मोनसे खुद्रिनाय भारत हादोराव दाम बेफार बेसाद बुस्थुनि दाम बिरुद्धि बारायनायनि बिरुद्धि जोङो नैबे प्रग्रामखौ खालामनाय जादों। दा बेवहाय बेखौनो जोङो नुदों जे दिनै भारत हादोराव भारतनारिफ्रा थांनानै थानो थाखाय खोब गोब्राब जाबाय। मैया दाखालिनि निउसाव जोङो मोनदों पृथिबिनि गासै हादोरफोरनि मादाव उखैनांनाय सुबुं सानखोआ भारतआवनो सबसे बांसिन, उखैनांनाय सुबुं सानखोआ भारतआवनो सबसे बांसिन। आरो आसामखौ नोजोर होयोबा भारतनि बे फिसा फिसा गासै रायजोफोरनि मादाव स्टेटफोरनि मादाव आसामानो सबसे 10 नाम्बार गरिबसिन रायजो जोङो मिथिनो मोन्दों। दा बेखायनो जोङो खोब दुखुनांथाव बियो दिनै बिजेपि अर्थात भारतीय जनता पार्टिनि दैदेननाय बे सरकारा सारा भारतआवनो सारा आसामावनो सारा बड'लेण्डआवनो जोंनि रायजो राजाखौ उखैहोबाय। बिथांमोना ओरैबायदि खालामबाय पेट्रलनि दामखौ लानानै डिजेलनि दामखौ लानानै जानाय लोंनाय गासिबो बेसादफोरनि दामानो बारायजोब्बाय। फारसेथिं जोंनि लाइमोन गथ'फ्रा फरायनाय दङ गोबां BA MA आरो बेबायदिनो मोजां मोजां डिग्रि लानाय गथ'फोर दङ, बिथांमोननि थाखाय साख्रि मावनो जायगायानो गैया, साख्रियानो गैया। अब्ला बे गथ'फ्रा देरदों लावदों लेखा फोरोंदों लेखा गोरों जादों आरो साख्रि गैया बाख्रि गैया। फारसेथिं बेसाद बानायनि गासैबो दाम बुस्थुफ्रा बारायजोब्बाय। अब्ला जोङो न'खरखौ मारै सामलायगोन, जोंनि बिमाफ्रा मारै सामलायगोन? बेखायनो थांनाय बाराव आसामाव मा जादों, एखमबा एखेबारे गुफुर गाननानै हरावहाय मानसिखौ सिगिनाय, गोदोना हास्रोदनाय, एखमबा गोसोम गाननाय, बे गासैबो जिनिसा जाबाय थादों आरो जाबावगोन। खारन मानसिया उखैनानै रावबो थांनानै थानो हाया। मानसि मानेनो देरनो लावनो गोरों गोरा जानो लुबैयो। दिनै बे देरनो लावनो गोरों गोरा जानानै धोनि जानो लुबैनाय बे सिमांखौ, मानसियारिनि सिमांखौ दिनै बिजेपि सरकारा एकबारैनो माने गोदोना मस्रायनाय गादाम देनाय बायदि अबस्था। दा बेखायनो जोङो बिनि बिरुद्धि बे कंग्रेसा सारा भारतआवनो जोङो खुद्रिजों दे बिजेपि सरकारा बेबायदि सरकार दाखालामदों आरो बिथांमोनहा भारतबर्षखौ खुंनायनि जेबो मोन्थाय गैया। बिथांमोनहा भारत हादरखौ खुंनो थाखाय मोनसे जयगथा मोनसे पार्टी पलिटिकेल पार्टी बिथांमोना नङा। नैबे 28 नं गसाइगाव LAC आव देरहानायनि लैखोना खोब क्लियार। खारन जोङो नुबाय दिनै बिजेपिया बर' जाथिनि 1 नाम्बार हेंथा जानानै दङ। खारन बर' जाथिनि सिमां 100 बोसोरनिबो बारा आन्दलन खालामनाय बड'लेण्ड नांगौ होननाय सिमांखौ दिनै बिजेपिया थगायनानै खनसेनो मस्रायबाय। जाय खुंथाइखौ जोङो BSC नि उनाव BTC मोन्दोंमोन आरो BTCया बर'नि मोनसे 6 शेड्युल संबिधानिक प्रभिजनाव मोननाय गाव खुंथाइ सेल्फ रुल, आरो बे सेल्फ रुला ओरैबायदि मोजां ओरैबायदि पावारफुल मोनसे गभर्नमेन्टमोन। दिनै हिमन्त बिश्व शर्मा अर्थात बिजेपिया थगायनानै प्रमद बर'खौ थगायनानै एबसुखौ थगायनानै NDFB नि माखासे दैदेनगिरिफोरखौ थगायनानै दिनै बे BTR खुंथाया BTR जे एग्रिमेन्ट बे बिराद गाज्रि मोनसे एग्रिमेन्ट। दिनै बर' हारिनि हा हुखौ लानानै हारिनि राव हारिमु गासैबो बाहायनो जोबफाजोब्बाय। बर' रावा 8 शेड्युलाव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा आसामावहाय एस'सियेट लेंगुवेजमोन एसामिसजों लोगोसे। आरो दिनैहाय मा जाबाय, दिनै BTR नि एग्रिमेन्टआव BTR एकर्डजों दिनै बे बर' रावा दिनै न'हवेयार। बे 8 शेड्युलाव हाबलायनाय बर' रावा दिनै एस'सियेट लेंगुवेज नङा, बियो एसामिसासो BTC आव राव जाबाय आरो बेनि गाहायावसो बर' राव जाबाय। बेबायदिनो गोबां खोथा। बेखायनो मा बुंनो सानदों, एबारनि निर्बासना बर' हारिया उन्नति आरो डेभेलपमेन्टखौ लानानै फाजायाखै। बर' हारिया गिबिथाराव सेथियावनो बे हारिनि थांनानै थानाय थामोनथाखौसो लानानै सिन्था खालामदों। बेखायनो बे बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथाया दिनै BTR आव मोजां नङा। बे बर'नि थामथि एकर्ड प्रमद बर'नि एकर्डआ गबिन्द बसुमतारीनि एकर्डआ दिनै हारिनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनो हायाखै। बेखायनो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै। दा बेखायनो बर' हारिया सेन्टिमेन्टआवसो भट होगोन। बिजेपिया जोंखौ थगायबाय, जोङो बिजेपिनो भट होआ। UPPLआ जोंखौ थगायबाय, गोबां खोथा होनदों बिथांमोना, न'खर न'खर जोङो साख्रि होगोन, मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो 75,000 फैसा हरगोन। बोरो बे गासिबो बिजेपिया हिमन्तआ थगायसुला, प्रमद बिथाङाबो थगायसुला। बे खोथाखौ रायजो राजाया बर' रायजो राजाया मोजाङै मिथिथारगौ। बेखायनो नैबे गसाइगाव कनस्टिटुवेन्सियावहाय 45,000 बर' भटार्सफोरनि मादाव 40आनो 5 पलिं जागोन। बे 40 पलिंनि गेजेराव 30निफ्राय 35 बर'फ्रा कंग्रेसनोनो भट होगोन। आरो आदिबासिफ्राबो गावसोरनि केन्डिडेट गोबां बोसोरनि उनाव बिथांमोना दिनै बे सिटखौ मोनफिननो हादों गावसोरनि केन्डिडेट हिसाबै। आदिबासियाबो बेबायदिनो 46,000 बिथांमोना पलिंआ एसे खम जायो, थेवब्लाबो जोङो बिथांमोननिफ्राय 20,000खौ जोङो मोनखागोन। फारसेथिं मुस्लिम भट, माइनरिटिनि भट, माइनरिटि भटआनो बेहाय बे एलएसियाव बांसिन 55,000 सामथिं। दा बाय मा जाबाय, बे गरकुटि आरो सिपाझारनि खोथाखौ लानानै दिनै मुस्लिमफ्रा बिराद दुखु। दिनै बिजेपिया हिमन्त गभर्नमेन्टआ दिनै मुस्लिमफोरखौ एखे अना खाना एखे मिथिखा हसिखा बिथांमोनखौ बे हा हुनि बेफाराव लानानै न' बां सिफायनाय आरो मानसि गावथारनाय बे गासैबो केसखौ लानानै मुस्लिमानो बिरोद मोन्दों, दुखु मोन्दों। बेहायल' नङा, आसामल' नङा, सारा पृथिबियावनो बिथांमोना खुद्रिदों। दा बेखायनो मुस्लिम भटखौ बिजेपिया मोना। इउपिपिएल माने बिजेपि, बिपिएफ माने बिजेपि। बे गतिके बिथांमोना बिजेपिनो एसे एनै मोनगोन। गावसिनि मेम्बारफोर दङ, बिसिडिसिनि मेम्बारफोर दङ, प्राइमारि दं हिसाबै बिथांमोना 5% 7% मोननो हागौ, नाथाय फ्राय 30 to 35% भटआ कंग्रेसनाव गोलैगोन। बे गतिके जोंना देरहानाया रोखा। गबिन्द बसुमतारी बिथां अर्थात सोमखोर एनडिएफबिनि नाम, बिथाङा रन्जननि आमोलावबो जेनेरेल सेक्रेटारिमोन, उनावहाय धीरेन बर'खौ होख्लायनानै गाव प्रेसिडेन्ट जादों। दा बावहाय जोङो नुदों गबिन्द बसुमतारी बिथाङा जे बासनखौ होदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो बे गिलु बालु बृहद उदां बर'लेण्डनि दावहाखौ नांदों होननानै बुंनाया, उदां बर'लेण्ड सोरजिनायनि दावहाखौ नांदों होननाया एनडिएफबिनि जारिमिनाव बेनिख्रुइ देरसिन अपमान जोङो नुवाखै। आरो बे अपमाना सोरबा एनडिएफबिनि बाहेरनि मानसिफोर होनाखै, सोरबा राजखान्थिगिरि होनाखै, बेखौ एनडिएफबिनो गायसनगिरि फाउन्डार मेम्बार गबिन्द बसुमतारी बिथाङा बे बुंनाया बिराद माने खालि एनडिएफबिनिल' थाखाय नङा, गासै बर' जाथिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव। जाय दावहारु जोहोलाव जोहोलावजोफ्रा बिथांमोना हारिनि थामोनथानि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामगौ, गावखौ बावहैबाय आरो बे एनडिएफबिखौ लोब्बा लानानै हाजार हाजार बर'फ्रा दिनै गावथारजाबाय, बुथारजाबाय, बिसाय गैजायै जाबाय आरो गथ'फ्रा बिफा गैजायै जाबाय। दा बे खोथायाव बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो दावहा नांदों होननाया बिराद गाज्रि। आं बेखौ ओरैबायदि मोनदों, खारन आङो कंग्रेसआव हाबनायनि सिगां पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बर'लेण्ड मुभमेन्टनि आंबो चिफ कनभेनर, एनडिएफबिजोंनो जरित्र जाफानानै एनडिएफबिजों थाफानानै जोङो दावहा नांदोंमोन, जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै। दा बावहाय आं ओरैबायदि नुबाय बिथाङा सासे एनडिएफबिनि फाउन्डार जानानै बेबायदि खोथाखौ बुंनाङा, खारन एनडिएफबिनि सिस्टेमाव जोङो मिथिनो मोनो सोरबा सासेया बै समाव सासे सिख्लाखौ गोसो थोबाबो गावथार जायो, सोरबा सासेया बै समाव थाइसे थाइनै फैसा दाहार लाबा सिखाव खावखोमाब्लाबो बेखौबो गावथारो। दा बेबायदि जारिमिनाव बिथाङा बे खोथाखौ बोरै बुंनो हागौ? खारन एनडिएफबिफ्राथ' बे केदारफ्राथ' गोसो जानानै गावसोर थाङाखै। रन्जन दैमारि बिथांमोनहा लोगोसे गबिन्द बिथांमोनहा रायजो राजाखौ कनभिन्स खालामदों जे जोङो बर' लेण्डखौ जोङो सोरजिगोन, बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ, बेखायनो फै जोङो ज' ज' सेंग्रा सिख्ला बयबो दावहा नांनि। बे हिसाबै गबिन्द बसुमतारी मोना न' न' थांनानै सेंग्राफोरखौ बुरखायहैदों, फस्लायहैदों आरो लाबोदों, एनडिएफबियाव सोदों। दिनै बे मानसिया दिनै गावहा दिनै दैदेनगिरि जानानै गावहा दिनै राजखान्थिनि मोनसे गेदेर बिबान मोननानै बिटिसिआरनि डिपुटि चिफ जानानै बिथाङा बे बिपिएफ माबा एनडिएफबिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि बुंनाया बेनिख्रुइ गाज्रिसिन जेबो जायाखै। दा बेखायनो आं बुंनो सानदों बर' रायजो राजाफ्रा गबिन्द बसुमतारीखौ सिनायनांसिगौ आरो बिथाङा दिनै सासे बर'नि मादाव बर' दैदेनगिरिफोरनि मादाव सासे बादुला सुवा गोनां। दा बेखायनो जोङो बिथाङा बर' हारिनि थाखाय लिडार नङा, बिटिआरनि लिडार नङा आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांखौ भट होआ, जोङो बिथांखौ फेजेनगोन।